हाब बन्धु मा खबरलै नोंखो माथो नुथारला दानिया मा मावदोंब्रा दासान्दि मा मावनोलै आंनियालाय हाजिरा हुजिरायानोसै एफा हा हु थानानै मानो हाजिरा मावनांगौलै बेमारावनो बन्दक थाजोब्बायलै बिसोर नोंनि गथ'फोर नामा औलै सानैबो नोंनि औ सानैबो आंनि सासे गोरलै दंबावोसो हाब साथामख्लायखांबाय नों जाखावबायलै जाखावबाय मा जागोन नोंजों दानि जुगाव सानैयानो जथेस्थ' थोत्तो गोरलैया हौवासा नामा हिनजावसायानो जाबावदो दानियाबा साथाम जाबायलै हिनजावसा गोजा थैदोलै हिनजावसा गोजा जोबसो खर' बजा बारायबायलै नोंहा सि जानागारसिगोनलै बिसोर नोंखौ बिराद गिदिर खिसोआव गोलैबायलै नोंहा बिसोरखौ बोरै हाबा हरनोलै नोङो हाबा जासान्दि फरायहोनायालाय गोब्राबसो जासिगोन माथो नोंनालाय फरायहोना लाब गैया हिनजावफोरखौ गाबोननो सोरजोंबा ब्लद थांगोन नायनोसै मा जायो नै बे सानैबो आंनि हौवासा गोजासो सिन्था गैला आंहा देन्जार गोजाखासो दानिफ्रायनो खाफाल गोनांलै नोंहानो फोरखौसो इसोर हरनाय खाफाल होनना बुङोलै थादोलै बन्धु दे मालाबा लोगो मोनगोन दे र'लाय र' खोनाबाय दा मा बुंलांदों दुगायानो दाबो खमायाखै गावनिया सानैबो हौवासा नालाय दा नोंखौ दुसिलांबाय आरो हिनजावसाफोर गोजाखाय जेबो जिंगा दासि मानोना दानि जुगाव हिनजावसाफ्रा जेरावबो मासि मोनोसै गोदो गोदायसो हिनजावसाफोरखौ बासियोमोन दानि जुगाव हिनजावसाफोरासो गासिबथिंबो आखा फाखा दा बेखायनो जों हिनजावसाफोरनोसो हायोब्ला मोजां रोंगौथि होनांगौ कारन आखल आखु गोनां जानानै गोरों गोरा जाबानो गावबागाव गावनि आथिङाव गसंथानो हायो दा जों नुनो मोनो हौवासा गथ'फोरासो सिगारेट सोबनाय जौ लोंनाय बाइक लानानै गिदिंथिंनाय इसेबां न'खराव नांलाय खोमलाय हाराहास्ति थाखानि फैसानि हिनजावसाफोराथ' बेबायदि रावनिबो न'खराव इसेबां जोरजबोस बिमा बिफाखौ बेबायदि हाराहास्ति होआखै दा बेखायनो जेबो टेनसन लानाङा नोंनि न'खराव हिनजावसा मानसिफोर दङ बिसोरो बारफा बिबारसो जायनि न'खराव हिनजावसाफोर थागोन बे न'खराव लोखि थायोलै बेखायनो बिसोरखौ मोजां फरायहो जेने थेनेबाबो नाय आरो गावनो बिसोरो गेदेर गोलाव जायोब्ला बुजिनानै मोजां रोंगौथि लानो हागोन आरो सानसे समाव बयजोंबो अनजानाय जागोन बेखायनो हिनजावसा मानसिफोरखौ जोङो सानफ्रोमबो सिगाङाव दोननांगौ आरो बिसोरखौ जों जेब्लाबो मदद होनांगौ बेनि खोथाखौ लानानै नों गोसोआव जेबो दुरबल दालाबो साननैसो उनाव एसे गिदिर जाब्ला नुगोन दा माबायदि जायो नङा होमब्ला जेबो सानाला दे थांबाय था दे मा खबर नोंस्रा मोजां फराय दे फैबाय सना आगै फै नुदोंफोरसो ओंख्रि गैयाबा माखौ संनो रानि न' सिङाव गरमथार बायह्राव आयै मानसि गिदिर नुबोदों जोङो आफानि लोगोनो आफाखौ बुन्दु होनलायदों माथो सोर बिलाय बहा नुबोखो आगै सानै दंलायलायो
आरो मा बुंदों मोनथिबायना आयै जोंलायनो आफानि खर'नि जेंसिनो जोंखौ आफाया माबोरै हाबा हरगोनबो बुंलायलायदों आयै दे ओंखामा जादो दाउलेब ओंखामा जादो मानसि गिदिर बायदि गेरलेब फालबियो फिसाजो गोजाखाय मिनियो आरो नोंसोर मोजां फरायनानै मोजां आखल आखु दिन्थिबानो बयबो अनसायगोन जों बयजोंबो अनजाग्रा जानो हानांगौ बयजोंबो अनजानायानो मानसिफोरनि दोन सिथ्लाया सिबनानै दोन आं माइनाव मोनाव थांनि मायाबा लिस्ट लादोंनो जागोन आयै थाब फै आयै जिरायनो जिराय लाजोब्बाय लिस्टफ्रा लाजोब्बाय दे आरो सानैसो दंबावो दे फैसाफोरखौबो लानांगौना लानाङामोन होलाग्राफ्रा होलांबाय मानि रां थाखा फैसाजोंथ' खोथा गैया नङाना मा नोंसोर फैसा लाखिदों नामा खरसानि थाखाय सासेयाव 50 थाखा करि लाखिनाय जादोंमोन हब दे बायदेव नै आरोबाव लिरदो गिलु बालु खामानि मावना दोनदों माथो नोंसोरलाय दानि सरकाराव जाख्ल'नायनि सायाव नोजोर होबाबो माथो गिनो रोङा नोंसोरलाय बेफोर सरकारनि बेरेखा खामानिलै लानाङाब्लालाय फिदिंना हरफिनजोबनोसै जाया होमब्ला नैबेथ' गोरिबनि लिस्टआव गोलैयाना नैबे बेखौ दानना हो दे जागोन दानजागोन गोरिबफोरा सासेबो थालांनो मोननाय नङा दे गासिबो सुबिदा मोननांगोन नो आंनिया खुन्दुं मुथासेयाव जुदि 50 थाखा लायोब्ला बदनामा सोरनि जागोन जोंबोथ' बेखौनो सानखादोंमोन नङा होमबा सेथियाव माहारिनि खामानि नैथियाव हान्जानि थामथियावसो गाव गावनिखौ साननांगौ बेफोरबादि थांखि लाबासो समाजा जोबोद जौगाथारगोन नोंथांनि साननाया समाजजों जोबोद अनजाथाव नङा होमब्ला এবার করে দিব বাপ্পাহত